बे गोसोआनो गासिखौ फोजोबनानै होबाय जुदि बे गोसोखौ बुजायनानै दोननो हानायमोनब्ला नोंखौ बावगारलांनायाव एसेबां खस्थ' मोननाय नङा एसेबां दुखुआव बुजिनो मिनि खुसियै थानो हायो बेखौनो माब्लाबा सानो आं नोंनि गोसोखौ बुजिनो थाखाय आं खननै जोनोम लाब्लाबो बुजिनाय नङा मा नायबाय थाखो एसेबां गोबाव जाबाय जे नोंखौ लोगो मोनैया 3 मास जाबाय फन हरिया नाथाय गोरोन्थियाव दिनै बोरैबा हरफ्लांबाय नङासै गोरोन्थि नों आंनि सायाव माबाफोर सन्देह दं नामा सन्देहआव फोथायो बैफोर समा माब्लाबानो बारलांबाय बुं मानो लिंहरदोंमोन आं लिंहरब्ला नों फैनांगौ नामा सासे आं अब्लालाय आरे गोसो जाबाय नालाय लिंहरबाय गोसो जानो नोंनि गोसोआबो बे बोथोर बायदिसो माब्लाबा सान्दुं माब्लाबा अखा बे गोसोआनो गासिखौ फोजोबनानै होबाय जुदि बे गोसोखौ बुजायनानै दोननो हानायमोनब्ला नोंखौ बावगारलांनायाव एसेबां खस्थ' मोननाय नङा एसेबां दुखुआव बुजिनो मिनि खुसियै थानो हायो बेखौनो माब्लाबा सानो आं नोंनि गोसोखौ बुजिनो थाखाय आं खननै जोनोम लाब्लाबो बुजिनाय नङा मोनसे जोनोमानो थोजासे दे आंलाय नोंनो मा होनो हादों आं नोंनाव माबाफोर बिब्दों जानो खालि बेखौल' लुबैदों मोनसे जुगामि जानानै थाथों जोंनि सोमोन्दोआ आं हारसिङै गोसो जानानै मा जानो नोंबोथ' गोसो जानांगोन गासिबो साननाया जुदि जाफुंजोबोमोनब्ला बे जाफुंनायनि ओंथियानो थानाय नङा मोनफ्रोमबो साननायानो जाफुंजोबा लक्ष्मी आं आरो न'खराव बेसेबां फावथिना खालामबाय थानो राजा आं गोसो गैयाबा आइ आफाया माब्लाबाबो आंखौ गुबुननो हाबा हरा नाथाय गुबुन सासे सेंग्रा नायनो फैनायनि उनाव आइ आफानि अख्रा खालामनाया आंनि गोसोखौ गोबां दुखु होयो नोंनि बाथ्राखौ न'खराव दिहुननो हाया जाबाय नोंनोथ' बुंदोंमोन माथो न'खराव सोरबा नायनो फैबा आंखौ थाबैनो जुलि लागोन होनना गोसोआव दङना नों दङ गोसोआव दङ बोसोर 2 जाबाय नाथाय दिनैनि दिनाव बेफोर बुंनाय रावफोरा बेसेन दंबावो जानाय दिनै बैफोर दिना गैला आरो समाबो गैला बे दिनाबो गैला समाबो गैला नंगौ नाथाय नोंबोथ' गावनि गोसोखौ सोलायना लानो हायाखै आंनि मोजां खौरां खोनाबानो नोंनि बिखाया मानो खमफुखाङो आं दिनैखौ बावगारनो हायाखै नोंनो बुंनायसै मा खालामबा आं नोंखौ बावगारनो हागोन आं मिथिया दिनैबो नों बिनि फिननायखौ होनो हाया नाथाय आं बिनि फिननायखौ नोंनिफ्राय मोननो लुबैगासिनो दं फिननाय गैयै सोंथिखौ लानानै आरो बेसेबां सान थाबावगोन सिमां साननाव बावगारलांबानो जाबाय एसेबां गोरलैयै बुंनो हाबाय नों आंखौ बावगारलां होननानै नोंनि जोबथा लोगो मोनलायनायनि सानाव आं मोनसे नोंनो रादाय होनो सानो नों लाखिनो हागोन ना जुदि गनायथाव आं लाखिगोन आंलाय माब्लाथो नोंनि रादायखौ फेलें खालामफेरनाय जालांनाय गासै जाथायफोरखौ बावगारना सुखु दुखुखौ मोनसेल' सानना अराय समनि थाखाय आंखौ लाना थांनो हागोन ना नों बुजिबाय नों जेबो बुङियावनो आं नोंनि फिननायखौ मोनखाबाय आं थांसै आं थारैनो थांबानोसै रुथ'नायसै
आंनि जायगाखौ लानानै नोंनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय सोरबा सेंग्राया नोंनो जुलिनि रादाय होयो नों बेजों गोजोनै संसार जानो हागोन ना? बुं, नों गोजोनै थानो हागोन? जानो हागौ गोजोनै थानायनि एक्टिं खालामनो हागोन, नाथाय गोजोनै थानो हानाय नङा। आरो आं बे एखे सोंथिखौनो नोंनाव सोङोबा नों हागोन जानो गोजोनै थानो? नोंखौ मोजां मोननायाव संसारखौ समायना नुदोंमोन, अब्ला नोङो साननानै नायदो बेनि फिननाया मा जागोन। खाफालानो गैखाया खोमा सानैजों मोनसे जानाय। आं थांसै, गोबाव जाबाय। खोनासंलाय, खाफालनि बाथ्राखौ आं जेबो मिथिया, नाथाय अराय सम नों आंनि गोरबोआव थाबाय थागोन। थांदो।